खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सासे मानसि जोबोद रागा गोसामोन बियो एसे बाथ्रायावनो खोब रागा जोंबाय थायो एसे बाथ्रायावनो जायखौनो मेखौनो रायलाबायो बिदिनो बियो न'आवबो बिराद बिदिनो फिसा खोन्थायावनो नांलायबाय थायो दावराव दावसि खालामबाय थायो सानसेखालि बियो मोनसे जायगायाव थांनो गोनां एसे गोजानाव बिनि थाखायनो माने फ्लाइटनि टिकेट बुकिं खालामबाय बियो आरो बिखालि गावहानो कार दंमोन आरो दोङोबाबो बियो माने गावनि कारजों थाङागारा अला गंसे बियो बुक खालामबाय अखानायै फुङावनो थांनो गोनां दा एयारपर्टहालागै बे अला गंसेया जायखौ बुक खालामदोंमोन बियो माने गावनि न'आव फैबाय बेखौ लांनो दा फुङावनो बियो दुगैनानै आरामसे बेग सेग लानानै ओंखारनानै बे गारियाव जनायसै जाय अलानि ड्राइभारमोन खोब माने मिनिसुला माने खोब खुसि गावखौनो गाव खुसियाव थाबाय थायो जेबो माने दुखु गैयै रखम मानसिया बिथाङा हाबनाय लोगो लोगो अला ड्राइभारा होनबाय जेबो प्रब्लेम जायाखैना नोंथाङा जनायाव दै लोंनोबा उनाव बथल दोनखादो आङो आरो पेपार फरायोबाबो पेपारबो दोनखायो नोंथाङा जेबो टेनसन लानाङा नोंथांखौ आं टाइमावनो एयारपर्ट पहुंचायना होगोन बिदि होननानै थांबाय थाबाय ससे लामा थांनायनि उनाव सासे बाइक सालायग्रा फटकनो माने गारि सिगांखैजा बारथेना होनायाव बे गारिखौ ब्रेक हमबाय एसेयावसो माने एक्सिडेन्ट जानायनिफ्राय माने खारग'लांनायसै बिदि जानायाव आसलते दाया बे बाइक सालायग्रानिमोन नाथाय बे बाइक सालायग्राया बे ड्राइभारखौ माबा माबि एकदम गोबां रायनानै ओमफ्राय बिदिनो सालायनानै थांबाय ड्राइभारा एख' बुङासै मिनिनानै थिके सरि होननानै जेबो नङा होननानै बियो मिनिस्लुनानै ओमफ्राय सालायबाय थाबाय ओमफ्राय गारियाव दोंसे सल'बो मेथाइ दोंसे दामना दोनदोंमोन आरो बेखौनो खनै बियो गारिखौ सालायबाय थाबाय आरो ससे थांनायनि उनाव सासे कार माने उनखैजा फावसायना होदो बे न'निफ्राय ओंखारबोदोंमोन माने मेन लामाखैजाय बे ड्राइभारा सालायगासिनो दंमोन आरो बे लामा जोंनि न'निफ्राय सासे बिसानि मालिकानो माने गारिखौ फावसायनानै थिग एसेयाव माने एरायदो बे थांनानै ग्रोब बेयाव लाखिना होबाय बेयावबो बै जाय गारिखौ फावसायबायदोंमोन बे मानसिया एकदम गाज्रि भाषाजों बे ड्राइभारखौ खोब रायनायाव बे ड्राइभारा आरो मा बुंनो सरि होननानै निमाहा बिनानै बियो गारिखौ दानस्लिंना थांबाय थाबाय आरो खोब मिनि मोजाङै बै दामनाय मेथाइखौ खनफानानै गारिखौ सालायबाय थाबाय उनाव जनाय बे रागा गोसा मानसिया बे आसरित मोनबाय बे मानसिया खननै एक्सिडेन्ट जानायनिफ्राय दिनै बासायबाय थेवबो बे माने फंसे बाथ्रा माने रावखौबो होनासै आरो मिनिनानै गारिखौ सालायबायदों बिदि साननानै बे मानसिया बे ड्राइभारनाव सोंबाय नों आसलते मा मानसि बे मानसिफोरखौ गियो ना मा बे खननै माने बे खासे बाइक आला खासे बे कार आला मानसिया गावसोरनिसो दाय थेवबो नोंखौ इमान रायनानै बिसोर थांबाय नों फंसे रायासै आरो नों मिनि गारिसो सालायबाय दं बिदि होननायाव ड्राइभारा मिनिस्लुनानै बिथांखौ होनबाय मा खालामनो नोंथां आं गारि सालायनाया दिनै 10 बोसोर जाबाय गारिखौनो सालायगासिनो दं सिगां मालायनि गारिखौ सालायोमोन दा निजा गारि लानानै आं भारा मारियो थांलाय फैलाय
सानफ्रोमबो गोबां बेफोरबायदि मानसि आं लोगो मोनो आरो बिसोरजों जुदि आंबो नांलायफायोबा बै मानसिजों आंजों मा डिफारेन्स जाखो आंबोथ' बै रखमसो जालांगोन जायजोंनो मेजोंनो नांलायफाबाय थांबा दिनैनो दा खननै जाबाय खननैबो जुदि गारिखौ लाखिनानै आं बिसोरजों नांलायबाय थाबा आंहासो टाइमा नस्थ' जालांगोन आरो आंनि सभाबाबो बिसोर बायदिसो जालांगौमोन गतिके इमान टाइम आंहा गैया जेसेबां खम समावनो माने मिट मात जाना फैनो हागोन एसेबां आंहा मोजां फिसा स्ट'रि नोंथांमोना बुजिनो रोंनायफोरा बुजिखादो मा होननो थांदों आसलते जोंखौ बा जोंनि जिबनाव गामिफोरावनो जा बा टाउन सहरफोरावनो जा गोबां मानसि माब्लाबा माबा माबि फिसा फिसा खोन्थायाव नांलाय खमलाय जायो बा गोबां मोजां गाज्रि बाथ्राजोंबो रायो नाथाय बै नांलायनायाव नोंथाङाबो जुदि बिसोर बायदि बिसोरजों उल्था उल्था नांलायफायोबा बै मानसिजों नोंथांजों मा डिफारेन्स जागोन नोंथाङाबोथ' बै क्लासनिनो मानसि जालांबाय गतिके जिबनाव जेसेबां हागो बेफोर खामानिखौ इगनर खालामनो नाजानांगो सोरबा नोंथांखौ सैमा होनदोबानो नोंथाङाथ' सैमा नङाना मिनिस्लुनानै फैयो बै बांसिन खामग्लिगोन बै मानसिया सोरबा बान्दर होनदो नोंथाङाथ' बान्दर नङाना नोंथाङा सासे मानसि गतिके बि बान्दर होनबानो नोंथाङा बान्दर जालाङा आरो नोंथाङा बान्दरबो नङा गतिके बिजों उल्था उल्था मानो नांलायनो गोनां मा दरखार दं जेसेबां हागो बेफोरखौ इगनर खालामनो जोङो नाजानांगौ जिबनाव फिसा फेनला मानसिफोरनि बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो उल्था उल्था नांलायनो खुनु दरखार गैया नोंथाङा जुदि मोजां लामायाव थांबाय दोङोबा नोंथाङा जुदि थिग जायगायावनो दोङोबा बेफोरबायदि मानसिनि बाथ्राफोरखौ फारसे खोमाखै खोनासंना फारसेखै दिहुनना मिनिस्लुनानै फैयो होमबानो बै मानसिया नोंथाङा नांलायनायाव जेसेबां बै मानसिया माने माबा मोनगोन दुखु मोनगोन नोंथाङा जुदि बिनि सिगाङाव मिनिनानै फैयोना बै मानसिया आरो बांसिन दुखु मोनगोन मा मानसि लैयो मिनिनानैसो थांदों आं नांलायनायाव बै बाथ्राखौ बियो हप्तानै सानबाय थागोन गतिके जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेल गोदानै फैयोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।